खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी मोनसे गोजोनथाव खौरां मडेलिं एबा फेशन शो खालामनो मोजां मोनग्रा आरो एयार हस्टेस एन्ड केबिन क्रू जानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां मडेलिं आरो फेशन शोनि गेजेरजों गावनि समायना महर गावनि रोंगौथि आरो गावजों लोगोसे माहारि आरो रायजोखौ रिप्रेजेन्ट खालामनो हानायनि खाबुखौ लानानै फैदों क'पारेटिभ ससाइटिया 5 बोसोराव आगान होनाय आर'नाइ एन्टारटेनमेन्ट क'पारेटिभ ससाइटि लिमिटेडनि गेजेरजों मोननो हागोन बेफोर खाबुखौ आर'नाइ एन्टारटेनमेन्ट क'पारेटिभ ससाइटि लिमिटेड आरो बिटिआर सरकारनि मददाव थांनाय 5 बोसोरनिफ्रायनो होबोबाय थादों बे खाबुखौ लोगोसे अडिशन सोनायनि गेजेरजों मोननो हागोन बेफोर खाबुखौ आर'नाइ एन्टारटेनमेन्ट क'पारेटिभ ससाइटि लिमिटेड आरो बिटिआर सरकारनि जथायै बानजायनायाव सोलिगासिनो दङ मिस्टार मिस किड्स टीन एन्ड मिसेसनि अडिशना 5 आरो 6 जुनाव देग्लायनि गिबि अडिशना उदालगुरि कलेजनि अडिट'रियाम हलाव जानानै थाङो बेनि अनगायैबो तामुलपुर बाक्सा चिरां आरो क'क्राझार जिल्लायावबो जानो थांगासिनो दं अडिशना बे बादायलायनायनि गेजेरजों देरहागिरि बिजाथिफोरखौ फेशन एबा मडेलिं गोजौ फारसे दावगाहोनायजों लोगोसे एयार हस्टेस आरो केबिन क्रू जानो गोसो गुदुं थानाय लाइमोन बिजाथिफोरखौ बेसेन नाङा जासे आर'नाइ एन्टारटेनमेन्ट आरो बिटिआर सरकारनिफ्राय बेसेन नाङा जासे फोरोंथाय होबोदों आरो होनाय जागोन होनना फोरमायो आर'नाइ एन्टारटेनमेन्ट क'पारेटिभ ससाइटि लिमिटेडनि फाउन्डार आरो नेहाथारि जायख्लं बसुमतारी बिथाङा आरोबाव बिथाङा मा फोरमायबावखो फै जों आबुङै मिथिना लानि जोङो गासै जोंनि बिटिआर बड'लेण्डआवहाय जोंना दा मोनबा डिस्ट्रिक्ट दङ क'क्राझार चिरां बाक्सा तामुलपुर उदालगुरि जों गासिबो डिस्ट्रिक्टनिफ्राय जोङो कन्टेस्टेन्टफोरखौ जोङो जाय कन्टेस्टेन्टफोरा जोंनि श'आव कम्पिट खालामनो हागोन डिजार्भिं बैबादि कन्टेस्टेन्टखौ जोङो सेलेक्सन खालामनानै जों लानानै थांगोन आरो दा गासिबो डिस्ट्रिक्टनो जों इकुवेलिटि राइट होगोन इकुवेलिटि राइट होनानै बिथांमोनहा जाहाथे गाव गावनि डिस्ट्रिक्टखौहाय रिप्रेजेन्ट खालामहैयो आरो बेनोसै गोजोन्थों बाट एग्जामनि थाखाय थांनो हायासै बेनिखायनो दा बिराद एक्साइटेड जादों एग्जामाव दा थांनो थाखाय बबेयाव होदोंमोन आङो अडिशना बेयावनो होदोंमोन उदालगुरि कलेजावनो स्टुडियामावहाय सिगाङो मेबि कन्टेस्टेन्टआ सानैल'सोमोन दा बिराद गोबाङानो मिस्टारनि बाहागोआवहाय गोबांनि गेजेराव मा सानदों गोबांनि गेजेराव आं सानो बिसोरनि गेजेराव सेलेक्ट जागोनखौहाय बिराद एक्साइटेड आङो कनफिडेन्स दं आंनावहाय थेंक इउ आङो बेयाव फैनानै खोब मोजां मोनदों मानो होनबा बेयाव डिसिप्लिनरिबो बिदिनो प्रिपेयार खालामनानै जे सोलोंलांनो हायो जोङो बिदिनो आइडियाफोर मोनलाङो आं बहुत मोजां मोनदों बे बड'लेण्डआव फैनानै जोंनिखौ रिप्रेजेन्ट खालामनो आं बहुत मोजां मोनबाय आरो मा लेभेलसिम थांनो नोंथाङा हास्थायगोन स्टेट लेभेल नर्थ इस्टार्न बा नेसनेल लेभेल इन्टारनेसनेल लेभेल आङो स्टेट अफ दि आसाम एन्ड कान्ट्रि अफ दि इन्डिया मा थांखि दङ जेनेबा नों माने नेसनेल लेभेलसिम खालामनानै बेखौ माखौ देखायनो दिन्थिनो सानदों आङो आंनि अननाय आरो अननायजों आं मेम मोनबाय आरो मेमानो आंखौ फोरोंजोब्बाय कि बिदिनो आङो बर'फोरनि थाखाय बिदिनो प्रेजेन्ट खालामगोन बर'खौ रिप्रेजेन्ट खालामगोन थेंक इउ मडेलिं श'आव बाहागो लानो माबायदि बिराद मोजां मोनदों बे आंनि मोनसे ड्रिम बड'लेण्डनि अडिशनाव फैनानै खालामफैनो सेलेक्ट जानो आरो अबेयाव जागोन मेना बड'लेण्डआ क'क्राझाराव बेयाव खालामनो बे आंनि ड्रिममोन दा आंनि ड्रिमा फैबाय थादों आं बिराद मोजां मोनदों आरोना सोरखौ नोङो आइडल बायदि मोनो मा होनदों सोरखौ आइडल बायदि मोनो माने फेसबुकाव नों आरो सोरनिफ्राय इन्सपायार जानानै आंनि मामा आंनि मादारा आंखौ इन्सपायार खालामो आंनि मेम पुजा बसुमतारी आंखौ बुंदों दि नोङो जुदि हायो नोंनि आंथ' सिगांबो खालामखांबाय मोनदोंबो बेखौ नुनानै मेमा खालाम होननानै खनसे बुंबाय बेयाव होननायाव आं खालामफैदों आरोना ओमफ्राय बे टिम केटेगरियाव दं आङो आइडल सोरबाफोर दं नामा पेशन आंखौ बुंनाया बिदिनो आंनि न'खरफोरा सब सापर्ट खालामजोबदों आरोना आइडल सोरबाफोर दं नामा नों जा सोरखौ उमुखाया बिराद बिदि नुनानै आं खालामनो लुगैदों मेम आंनि मेमखौ नुनानै खालामनो लुगैयो आंनि मेमा बिराद खालामबाय मोनबायबो आसाम टेलेन्टफोरावहाय बेखौ नुनानैनो आं सानो आरोना आंबो बिदि जानो लुबैयो होननानै सानसेखालि नोंथाङा सासे गथ'नि दिथागिरि नोंथांनि गथ'आबो दिनै मडेलिं एबा श'आव पार्टिसिपेट खालामनो माबायदि मोनो ओरैनोथ' मोजाङानो जुदि गाव माबा थायोबा आरो गावनि रोंगौथि थायोब्ला गोजौ थाखोआव थांनायाव मोजां जाहैयो आरो बेखौनो लुबैयो माने
जेरैबायदि मोजां थांदों बिदिनो थांबाय थानांगौ आरो माने सौथुहैनाङा आरो गोजौआव बेखौ लुबैयो आरो मा लेभेलसिम थांजानो लुबैयो नोंथां नेसनेल लेभेल नर्थ इस्ट जन इन्टारनेसनेल लेभेल स्टेट लेभेल माबायदि बिदिनो माबानिफ्रायनो गुदिनिफ्रायनो गोजौसिम नेसनेल लेभेलाव जोबथासिम थांजानो लुबैयो आरो मा मिजिं थिगोन गथ'नो बेखौनो गथ'आ देरहानानै बयखौबो बिदिनो मोजां माबायाव लाबोगोन लामायाव लाबोगोन बेखौ मिजिं थियो आरो आं नोंथाङाबो बिथांखौ थुलुंगा मा रोखोमै होदों आरो माखौ नुनानै नोंथाङा बेखौ थुलुंगा होदों बेखौ आङो बेखौनो बुङो माने गथ'खौ गावहाबो इन्टारेस्ट दंखायो नालाय बेजों लोगोसे बिनि इन्टारेस्टखौबो आङो थाफानांगोन होननानै आं बेजों लांफादों बेजों लोगोसे आं बेखौनो मिजिं थियो माने थार लामायाव मोजाङै दावगालाङोबा मोजां आरो बियो माने सोंबाय one of the Star Bodolandनि contestant मा सिमां दं बड'लेण्डनि सिमांथ' थांखिया दा साननो थाङोबा बेनो जाना दं मिस्टार बड'लेण्डनि मानोना आं लास्ट इयारबो सेम सिजन 4th सिजनाव आं बड'लेण्डआव थांदोंमोन नाथाय बेयाव टप 7आव सिलेक्ट जानानै आङो चान्स मोनासै कुइसन एन्साराव ना बोरैबा माबा मेबि आंनाव डिफेक्ट्स दंमोन जायनि जाहोनाव आं बड'लेण्डनि टाइटेलखौ मोननो हायासै नाथाय एबार बे सिजनाव थांनानै ट्राइ खालामनोसै नाजानोसै बड'लेण्डनि टाइटेलखौ लानो हानाय बायदि जेनेबा गावखौनो प्रिपेयार खालामना फैदों मर प्रिपेयार जाबाय थांनाय बोसोरनिख्रुइ एबार नायनोसै हायो ना हाया बिनो ट्राइथ' खालामदों बबे लेभेलसिम बबे स्टेजसिम थांनो सानगोन नर्थ इस्ट इन्टारनेसनेल माने थांखियाथ' इन्टारनेसनेल लेभेलाव दं नाथाय बेनिफ्राय मोनसे बिदिनो स्टेप बाय स्टेप थांनानै जेनेबा बै गोजौ इन्टारनेसनेल लेभेलाव थांनो सानदों आरो सोरखौ नुनानै इन्सपायार जाखो सोरबाफोर आइडल दङ आइडलथ' बिदि पार्टिकुलार आइडल बिदि गैया आं कलेजाव खनसे खालामदोंमोन कलेजाव सारा खनसे खालामनो होनायाव कलेजाव खालामनानै बेनि उनाव आं नेक्स्ट मिस्टार बड'लेण्डआव थांदोंमन थ' बिदिनो खालाम गावनि सायावनो बिदि इन्ट्रेस्ट फैबाय जे मडेलिं लाइनाव खालामनि सोर इन्सपायार खालामनानै इन्सपायारथ' कलेजनि सारानो खालामदों बुंनो थाङोबा माने फर्सफुलि आंखौ अडिसन होनो होदोंमोन आंहा गोसो गैयाबाबो बे अडिसनखौ होनानै आं मिस्टार बड'लेण्डआव चान्स मोननानै बेजोंनो इन्ट्रेस्ट फैबाय गावनि सायावनो जे खालामनि मडेलिं खालामनि मोजाङानो बिदि मिस्टार बड'लेण्डनि सिमाङा जाफुंनो लामायाव थांगासिनो दं माबायदि एक्साइटेड आंथ' मिस्टार बड'लेण्डनि थाखाय बिराद एक्साइटेड मानो होनबा बे आंनि थाखाय फार्स्ट टाइमसो नालाय आं बेलेग श'आवथ' खालामखांबाय बाट मिस्टार बड'लेण्डखौ आं एबारसो फार्स्ट टाइम खालामदों बेखायनो आं एक्साइटेड जादों ना मारै जागोन उनाव जार्निया मडेलिंनि अनगायै माखौ मोजां मोनो मडेलिंनि अनगायै आं मोसानो माने ओरैनो गान गायनो मोजां मोनो माबे लेभेलसिम थांनो लुबैदों आं बारा मासिमथ' थाङाखै आं जास्ट ओरैनो फिसा श'खौसो खालामदों आरो ना बे गिदिर श'खौ खालामनाया बारा फार्स्ट टाइम मडेलिंनि सिमाङा मडेलिंनि सिमाङाथ' आंना बुहुत गोलाव दङ जार्निया आं जास्ट स्टार्टल' खालामजेनदों आरो दाबो बबेसिम गोलाव दं ओरैनो नायनोसै बेसेबां हायो मडेलिंनि गेजेरजों मा रिप्रेजेन्ट खालामनो सानो मडेलिंनि गेजेरावथ' आं फार्स्टआव गावखौनो रिप्रेजेन्ट खालामग्रोगोन जाय मानसिया आंखौ सिनायो आंखौ सिनायदों होननानै आरो बिनि उनावहाय आङो नेसनेल लेभेलफ्राव थाङोबा आंनि हारिनि बारै बा आंनि बर' कालचारखौ आङो आइ ट्राइ टु रिप्रेजेन्ट एनि मडेल आइडल I have seen many models here and I have no favorite person. Thank you. सोरबाफोर इन्सपायार खालामदों ओरैनोथ' इन्सपायार I have one of my friend. He is in now USA. He is a modeler. So I am inspired of her. ठीक है सर न'खरनिफ्राय माबायदि न'खरनिफ्रायथ' गासिबो मोजाङानो न'खरनिफ्राय जेबो होना आरोना जास्ट I have सापर्ट होयो फादार दङ आरो आंनि फंबायफोर दङ no mother. खुलुमबाय आंनि मुङा मिसेस रैसुमै बसुमतारी आङो उदालगुरि टंलानिफ्राय फैदों जोबोद गोजोननाय मोनदों जोंनो आर'नाइ एन्टारटेनमेन्टआ बेबायदि अपरचुनिटि होदों आजिखालि जोङो गोबां खामानियावहाय जोङो नांथाबनानै थायो नाथाय जोंनो बेफोरबायदि समखौ होनायनि थाखाय जोंबो दा आवगायबोदों थ' दिनैहाय अडिसन जादों बिराद गोजोननाय मोनदों थेंक इउ न'खरजों लोगोसे बर' आइजोखौबो नेसनेल लेभेलाव रिप्रेजेन्ट खालामो
औ नंगौ जोङो न'खरजों लोगोसे जोंहा थायो गथ' गथाय न'खर बेंनाय बिनि सायाव बिहामजोबो थ' जोङो जोंनि बेबायदि जोङो चान्स होनायखौ जोङो नागारनो नाङा मालाबाबो समा जोंजों खारफाया जों समजोंसो खारफानो नांगौ बेनिखायनो जेरैखि जाया नोंथांमोनाबो बेबायदि बाहागो लाबोबानो जाबाय थ' थेंक इउ